नै हसं गामिनि गथ'फोरा माने बिस्कुट जानाय गेलेनो नागिरदो नोंसोरबो गेलेगोन नामा बा माथो बोरायफोरानो माने बिस्कुट जानो नागिरदो फिसा फिसानो बाबुमोनजों लोगोसे आरो गिदिरफोराबो बिस्कुट जानाय माने गेलेनो नागिरदो देरहागोन देरहाया नोंसोरलाय देरहागोन नोंलाय देरहानो हागोन ना हाया दे नै रा बिस्कुट नोंसोरलाय बिस्कुट जानो नों हागोन हाया हागोन दे मोजां जादों देरहाथारनांगौ ओइ नानि ओरैनो हर नोंबो गेलेगोन नानि हागोन दा नों हागोन हाया गेलेनो हागोन दे नोंसोरलाय बिस्कुट जानो लुबैया सारदों नामा नोंसोरलाय बिस्कुट जानो लुबैया सार गेलेदों नामा नोंसोरो नोंसोरलाय बिस्कुट जानो लुबैया सारदों नामा गेलेनो माने गथ'फोरजों बिस्कुट जानाय गेम हसं गामिनि नै बिस्कुट जानाय गेम स्टार्ट जाबाय स्टार्टआ बिराद बुरजा माने गिदिरबो फिसाबो नै चाइना गोलैयो बिदिनो दे जादो दे जादो जादो गोलैबाय मा नाम नोङो देरहाबाय अरनो हाबायानो सोरबा गोलैजोब्बाय दे जाना हो लायनोसै दे मोनसे मोजां जा दे हाबाय दे मोनसिगोन दे गायजा एसे गायजा दे मोनसिगोन दे गायजा बिनाल माथो फैयाखै दे लासै गैला गोलोमदै सिथाबबायना मानसिना इना मा जाखो सुमुखसथ' नामा खाफालावलाय लास्ट बेनो बयबो सोरबा देरहाबाय जेनबाय माखासेफ्रा जानो हाबाय बियो दाबो हायाखै लास्ट माथो खाफाल मानला जाबाय इन्टारेस्ट जादोंमोन नै हसं गामिनि सेंग्राजों सोरहाबाने मानो नागिरदों दिरुं बोनाय जेनबाय इसोरो जिरायबाय नेक्स्ट राउंड सेकेंड राउंड जेनबाय खेबसेनो जाबाय
ভাই এবার না सेंग्राफोर ओरै हाबा जानाय बिसोर सेंग्राफोरनि आरो हाबा जानाय देरहाबाय আপনি পুরো জেন্ডার এটা মনে করেন ভাই फाइनल नामा एबार देरहाबाय